Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनसिम मोनसे आपडेट लाना फैदों बे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर आं दा दसे उनाव खिथानि ओमफ्राय दामानि आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लायैयाव बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय दिनै नोंथांमोननो मोनसे आपडेट होनोसै होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर मा जोंनिया नोंथांमोना सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौ बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंना सासे बर' लाइमोनआ दुबाइयाव खामानि मावो बिथाङा दुबाइयाव खामानि मावनानै मा दुबाइयाव बेसेबां सेलारि मोनो बेसेबां बेथन मोनो बिनि सायाव ससेबाबो फोरमायहरदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आं नोंथांमोनो दा दसे उनाव स्क्रिनाव होना होगोन ओमफ्राय बिथांना फेसबुक पेज दं मोनसे गोयारी होननाय नामजों नोंथांमोना बिथांखौ फल'बो खालामहैनो हागोन नोंथांमोना जे दुबाइयाव मा सिस्टेम मा खामानि मोनो बेसेबां बेथन एबा सेलारि मोनो बेखौ नोंथांमोना मिथिनो हागोन आरोना ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लागोदो बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन नायना लागोदो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना दुबाइयाव फैनो होनबाय थादों खामानि मावनो दुबाइयाव फैनायनि सिगां बिनि सेलारिया बेसेबां जायो बेखौबो नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानो हागौ मिथिनो लुबैदों माने आंनाव कमेन्ट फैगासिनो मेसेज फैगासिनो गोबां मेसेज फैदों बिनि थाखाय आं नै आर'नाइ गाननानै आरो इनफरमेसन होनो फैलायबाय थ' बेयाव सेलारिया इन्डियानि ओरैनो सेल्सफोरनि सेलारिया माने मलफोराव सेल्स थायोना बेफोर सेलारिया फ्रेसारफोरनि थाखाय 40,000 50,000 बिदि जायो केशियारनि थाखाय 50,000 60 70 डिपेन्ड्स अन कम्पानिज एन्ड अल्सो एक्सपिरियेन्स मिथिबाय बेबायदि बेलेग जायो आरो सोरबा निउआबो सेलारिया बारा जायो जायहा एक्सपिरियेन्स दङ कमिउनिटि स्किल दङ बेबायदि आरोना बेयाव जुदि बांसिन लेंगुवेज मिथियो होमब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां जायो बेयाव कमिउनिकेट खालामनो थाखाय इजि जायो आरोना नोङो बेयाव माने अल अभार वर्ल्डनि आं खिन्थाखाबाय बेयाव अल अभार वर्ल्डनिफ्राय बेयाव खामानि मावफैयो बयजोंबो रायलायनांगौ गोनां जायो थ' माल्टिलिंगुवेल बाथाय मोजां आरो नोंहा सेलारिया बारा जागोन बेबायदि थ' सेलारिया बेनोसै स्टार्टिं 40,000 50,000 बिदि मोनो बिनिफ्राय बारायलांबाय थागोन 1 लाख 2 लाख 2 लाख बिदिबो थायो फिल्ड लानानै फिल्ड कम्पानि लानानै कम्पानि एक्सपिरियेन्स लानानै एक्सपिरियेन्स दुबाइयाव फैनो गोसोबा मस्ट वेलकाम नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो हाबाय बे भिडिअखौ नुनानै आरो मोनथिनो मोनबाय जे दुबाइयाव बेसेबांनिफ्राय स्टार्ट जायो बेथन एबा सेलारिया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै मोनथिनो मोनबाय ओमफ्राय बिदिनो फिसा इनफरमेसन नांबाय थागौबा नोंथांमोना बिथांनि फेसबुक पेजखौ फल' खालामबानो जाबाय ओमफ्राय आं बिथांनि भिडिअखौ फेसबुकनिफ्रायसो नुनाय जादों ओमफ्राय इउटुबावबो चेनेल दं खोमा ओमफ्राय आं इउटुबाव चेनेल दं ना मा दं आं बेखौ बुंनो हाला खिन्थु दङब्ला आं बिथांनि चेनेलखौ होनो हागोन ओमफ्राय मा होनो लोगोफोर नोंथांमोनाथ' जे बैसागु बोथोराथ' जेनेबा थांबाय नोंथांमोना माबादि रंजाखो गामियाव माबादि मोसाखो बेफोरनि बागै नोंथांमोना एसे कमेन्टआव फोरमायहरलायबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव बानायला आं भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर आं एसे मोनसे फिसा नोंथांमोनजों नैबे आपडेटखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार साबसक्राइब थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट बाय